खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नंगौ, आथिखालनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय गासै 20,000 लाइमोनफोरनो अनसुंथाइ होनायनि थाखाय थांखि लादों आरो बे थांखिखौ बोहैथि दाननिनो 20 खालारनिफ्राय लागोन होननानै बे समाव बिपिएफनि दैदेनगिरि एबा बिपिएफ लाइमोन गांखंनि दैदेनगिरि रिनजय बर' बिथाङा फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव काउन्सिल बिसायख'थिनि सिगां जा बिपिएफनिफ्राय एबा हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होदोंमोन दि लाइमोनफोरनि थाखाय 100 कौटि रां बाजेट लानाय जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदोंमोन। नंगौ, बे समाव बिग ब्रेकिं आपडेट बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय बे समाव बिटिसि सरकारा गोख्रों थांखि लादों आरो बे थांखियानो जाबाय 20,000 लाइमोनफोरनो बिटिसि सरकारनिफ्राय बे समाव एबा हाग्रामा महिलानि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय बे समाव लाइमोनफोरनो 2 लाख रां बे समाव अनसुंथाइ होनाय जासिगोन। नंगौ, बे समाव लाइमोनफोरनि थाखाय साफायाव 2 लाख रां होनाय जासिगोन हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय आरो बेखौ बोहैथि दाननि एबा फेब्रुवारि दाननि 20 खालारनिफ्राय लाइमोनफोरनो बे समाव 2 लाख रां अनसुंथाइ होनाय जासिगोन होननानै बे समाव रिनजय बर' बिथाङा फोसावदों। 20 खालारनिफ्राय लानानै 27 फेब्रुवारिनि गेजेराव 5,000 लाइमोनफोरनो 2 लाख रां होनाय जागोन आरो बिपिएफ सरकारनिफ्राय गासै 20,000 लाइमोनफोरनो बेबायदि 2 लाख रां होनायनि थांखि लादों होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों बिपिएफनि दैदेनगिरि रिनजय बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला लाइमोनफोरनि थाखाय मा थांखि लादों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। 100 crore जितु इउथ डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट अलरेडि माने चेक जाबाय 5,000 जन इउथनो जोङो अलरेडि चेक दानबाय आरोखि बेंकआव। दा बेखौ 20 तारिखनिफ्राय जोङो होगोन कन्टिनिउ सिरियासलि होलांनानै 27 तारिखआव बे माने 2 लाख थाखा होनायखौ जों फोजोबगोन आरो बिनिफ्राय सेकेन्ड लिस्टखौ जोङो इलेक्सन जोबग्रोमोना खालामगोन। टटेल माने 15,000 दाख्लैबावै चिफ मिनिस्टारा होनलांनाय 15,000 प्लास जोंनि बिटिसि सरकारा होनाय 5,000 इलेक्सन जोबनायनि उनाव टटेल माने 20,000 जोंनि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने 2 लाख थाखाखौ मोननो हागोन आरो गोबाङा कनफिउज जादों बेखौ लन नामा होनना सोंला फैदों। बे 2 लाख थाखाया लन नङा, एकालिन वान टाइम पेमेन्ट माने खेबसेनो बेखौ होनाय जागोन आरोखि। जोंनो जेबो होनाङा, सुदबो होनाङा, बे लनबो नङा, बेखौ मारिफिननाङा। जोङो बेखौ माने बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बिजनेस मावनानै जानो हायो, बायदिसिना खामानि मावनानै जानो हायो, बिनि थाखाय 2 लाख थाखाखौ वान टाइम पेमेन्ट हिसाबै होनाय जागोन। मोनगोन जायफोरा थालांबाय बिथांमोना सिन्था खालामनाङा। आङो दिनै रायजोफोरनि सिगाङाव नोंथांमोननो फोरमायदों इलेक्सन जोबग्रोमोना जोङो सेकेन्ड लिस्ट बानायगोन आरो बेयो कन्टिनिउआस प्रसेस, खेबसेल' होनानै दलद थानाय नङा, माने बेखौ बोसोरफ्रोमबो होलांबाय थागोन। जायफोरा थालांबाय बिथांमोना इलेक्सन जोबनायनि उनाव जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव अर्डार हरगोन आरो ब्लकफोरा लिस्ट बानायनानै जोंनो सेन्ट्रेलाव साबमिट होगोन आरो जोङो लगेनो बयनोबो 2 लाख थाखा होनायनि प्रसेसखौ जोङो खालामगोन आरो नेक्स्टआव सेकेन्ड लिस्टआव जोङो दानिख्रुइ बांसिन बुरजा मानसिफ्रा मोननो हागोन आरो जेबो सिन्था नांगौ गैया।